खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जौ गलायाव मोननाय जौ गोजाखौ बायनानै लोंनायाव नोंथाङा सांग्रां जा नङाबा गुबै जौ गोजानि सोलायै गुबुन बिस गोनां बा गुबुन नंखाय जौ गोजासो मोनलोंफ्रांनो हागौ नोंथाङाबो चिरां जिल्लायाव आयेन बेरेखा जौ गोजा बानायग्रा फेक्टरिखौ हमदों सुन्दारि आरो रनसेथाम दुलियागावआव हमनो हादों नंखाय जौ गोजा बानायग्रा फेक्टरि एक्साइज डिपार्टमेन्टनि गुवाहाटी इन्टेलिजेन्स विं चिरां आरो बङाइगाव एक्साइज टीम सिडली पुलिस स्टेशननि हानजाया जथायै अपारेशन खालामदोंमोन जेराव फेक्टरिनि बिगोमा सुराना मुसाहारिखौ हमनो हादों अफिसियेलफोरनि बायदिब्ला बे आयेन बेरेखा इउनिटआव जौ गोजा बानायनाय जायोमोन मोनथाम मुंदांखा ब्रेन्डनि लेबेलजों जौ गोजाखौ बानायनाय जायोमोन जेरै मेकडुवेल्स अफिसार्स चइस आरो आरएस बे मोनथाम मुङै बानायनाय जायोमोन आरो गुबुन जायगायाव दैथायहरनाय जायोमोन होननानै फोरमायथिदों जौ बानायग्रा गोबां मुवा बेसादफोरखौबो हमनो हादों जेरै स्पिरिट थानाय मोनबा ड्राम जायनि केपासिटिया 240 लिटारसो जागोन होननानै फोरमायथिदों आरो लाख जौनि बथलनि मुख्रा पेकेजिं खालामग्रा मुवा बेसाद मेसिन जौ बथलनि लेबेल कार्टुन आरो गुबुन जौ बानायनायाव बाहायग्रा मुवा बेसादफोर फ्राय 1 कौटि रांसोनि मुवा बेसादखौ जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आयेन बेरेखा बानायनाय बेबायदि जौखौ लोङोब्ला देहायाव गिख्रंथाव जेंना जानो हागौ होननानैबो फोरमायथियो अफिसियेला दा नंखाय जौ बानायनायनि दायाव सुराना मुसाहारिखौ खाबाय पुलिसा गासै आसामावनो दा गेस सिलिन्डारनि आंखाल नंगुबै कास्टमारफोरनो गेसखौ होआलासे ब्लेकआव फाननायनि अजद होयो रागा जोंनाय कास्टमारफोरा बुक जाखांनायनि उनावबो बुक खालामनायखौ गले केन्सेल खालामनायनि अजद होयो जायखौ लानानै गुवाहाटीनि हेंदाबारियाव थानाय हंसा गेस एजेन्सियाव दुंहाव थासारि सोमजियो बुक खालामखानायखौनो गले केन्सेल खालामदों होननानै फोरमायथियो जायनि थाखाय गोलाव सम बुक खालामनानै नेनायनि उनावबो गेसखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथियो गेस सिलिन्डार आंखाल जानायनि थाखायनो गोबां जानाय लोंनायनि गलाफोर रेस्टुरेन्ट हटेलफोरा बन्द जानो थांगासिनो दं होननानै फोरमायथियो मानोना बे समाव गंसे कमार्शियेल गेस सिलिन्डार बायनो थाङोब्ला 3,300 रां होनो गोनां जायो होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो मुवा बेसादनि बेसेन बांनाय आरो गलायाव थानाय खामानि मावग्राफोरनो रां होनांनाय बेखौ नायोब्ला हिसाबा मिलाया जायनि थाखाय गलाया बन्द जानो थांगासिनो दं होननानै फोरमायथियो ओजोंहाय मुवा बेसादनि बेसेनफोर बांदों गुबुन मुवा बेसादनि बेसेन बांनायजों लोगोसे दाउदै ब्रेड बायदिनि बेसेनाबो बांदों सिगांनि समाव प्लेटसे दाउदैनि बेसेना 200 रांमोन दा 10 रां बांनानै 210 रां जाबाय ओजोंहाय 400 ग्राम ब्रेडनि बेसेना 5 रां बांबाय सिगां 35 राङावनो मोननो हायोमोन दा 40 राङाव मोननो हासै बेबायदिनो गुबुन मुवा बेसादनि बेसेना बांदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय 127 सुबुंफोरनो आयेन बेरेखायै PhD होनायनि अजद थिखांदों बेखौ लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार BL आहुजानि खेंफोरथि बिथाङा फोरमायथिदों दि UGCआ गासै भारतनि PhD खालामग्राफोरनि अनलाइन डाटा बिदोंमोन जेरै मुं माब्ला रेजिस्टार खालामनाय क्वालिफिकेशना मा एनुवेल प्रेजेन्टेसन इभ्यालुएशना माब्ला जानाय सोर एक्सपार्टफोरा खालामनाय बेफोरनि गासै डाटाखौ बिदोंमोन बे लेखायै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारआ 127 फरायसाफोरनि डाटाखौ UGCनि वेबसाइटआव होदोंमोन नाथाय डाटा होनायाव माखासे फरायसाफोरनिया थालांदों होननानै फोरमायथियो जेरै SC ST फरायसाफोरा पास जानायनि बेलायाव 5% रेहाय मोननो हायो बेयाव SC ST खौ लानानै गोनो गोथो जानायाव माखासे डाटाखौ होनो आद्रा थालांदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो फरायसाफोरनि थेसिसखौ माखासे होनाय जायाखैमोन 3 बिजाथिफोरनिया थालांदोंमोन दा बेखौ फिन होनाय जाफिनसिगोन होननानैबो फोरमायथियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बिजाथि बा फरायसाफोरनि माखासे डाटाखौ होजोबैनि थाखायनो बा गोनो गोथो थानायनि थाखाय होजोबैनि थाखायनो UGCआ बेनि सायाव सावरायनो लेंहरदों आरो जों थांगोन होननानैबो फोरमायथियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार BL आहुजा बिथाङा आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय 127 सुबुंफोरनो आयेन बेरेखायै PhD होनायनि जि अजद बेखौ नंखाय होननानै फोरमायथियो बिथाङा UPPL राजखान्थि दोलोनि फिन खहा चिरां जिल्ला सान्थालि सेल UPPL दोलोनि नेहाथारि
केरल हेमब्रमा UPPL दोलोखौ नागारबाय UPPL दोलो नागारनो थाखाय बिथाङा रिजाइनेसन लेटारखौ गथायबाय इउक्रेन आरो रासिया हादरनि गेजेराव दावहा जानाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै इउक्रेना रासियानि सायाव गाग्लोबनायजों फिन 7 सुबुंनि जिउ खहा आरो गोबाङानो जोखोम रिपर्टनि बायदिब्ला फ्राय 600सो ड्रनजों रासियानि सायाव गाग्लोबनाय जादों आरो 14सो ओनसोलाव इउक्रेना गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों जाय जाथायाव गासै 7 जिउ खोमानो गोनां जादों आरो 12आ जोखोम जानो गोनां जादों बेजों लोगोसे गोबां न' बां बिल्डिंफोरानो डेमेज जादों बा खहा जादों इउक्रेननि प्रेसिडेन्ट भ्लादिमिर जेलेन्स्की बिथाङा बे गाग्लोबनायखौ सिमान लादों आरो बे गाग्लोबनाया मोनसे फिनजाथाय होननानै फोरमायथियो मानोना रासियाया माखासे साननिफ्रायनो इउक्रेननि सायाव गाग्लोबबाय थाबोदों होननानै फोरमायथिदों बेनिनो फिननाय होनो थाखाय इउक्रेना रासियानि सायाव फिन गाग्लोबदों होननानै फोरमायथियो आरो रासियाया जाहाथे गाग्लोबबाय थाया बा दावहाखौ बन्द खालामो बेनि थाखायबो खावलायो मानोना थांनाय सप्तायाव सानथाम रासियाया इउक्रेननि सायाव गाग्लोबबाय थादों जेराव 20निबो बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 50नि बांसिना जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बेनि फिननाय होनो थाखायनो ड्रननि गेजेरजों रासियानि सायाव बे खेबाव इउक्रेना गाग्लोबदों होननानै फोरमायथियो रासियाया इउक्रेनखौ गाग्लोबनायनि उनाव इउक्रेननि 20% टेरिटरियानो दा रासियानि सिङाव दं होननानैबो फोरमायथियो इउक्रेननिफ्राय मैदेर नायनो थांनानै जिउ खोमानो गोनां जाबाय 33 बोसोर बैसोनि सासे आइजोआ ट्रेनिं होखानाय बा फोरोंजाखानाय मैदेरफोरनि गेलेनाय दुगैनाय नायनो थांनायजों लोगोसे मैदेरफोरखौ आदार जाहोनानै सावगारि सेबखांनाय बायदि खालामनो थांनायावनो जिउ खोमानो गोनां जाबाय 33 बोसोर बैसोनि सासे दावबायारिया तामिलनाडुनि दावबायारि फुलासी बिथाङा जिउ खोमानो गोनां जाबाय कर्नाटकनि काडागु जिल्लायाव थानाय मुंदांखा दुबारी इलिफेन्ट केम्पआव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया जाय केम्पआव गोबां दावबायारिफोरानो ट्रेनिं होजानाय मैदेरफोरनि गेलेनाय दुगैनाय आरो मैदेरफोरनो आदार जाहोनाय बायदि खालामनो थाखाय थाङोमोन बेयावनो बिथांमोनहाबो थांदोंमोन दुखुनांथाव दावबायारिफ्रा मैदेरखौ नायफुबाय थानाय समावनो मानै मैदेरनि गेजेराव रागा जोंलायनाय सोमजियो आरो मानै मैदेरनि गेजेराव नारा-नाथा नारलायनाय जायो बेयावनो मासे मैदेरा हायाव गोग्लैनायाव फुलासी मुंनि सासे दावबायारिनि सायाव गोग्लैसिनो जायजों फुलासी मुंनि दावबायारिया जिउ खोमानो गोनां जायो CIT क'क्राझारा गुबुन गुबुन प्रग्रामाव एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय गोसो गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय CIT क'क्राझारा हांख्रायहरदों गुबुन गुबुन प्रग्रामफोरा जाहैबाय जेरै डिप्ल'मा इन CE अदेबानि सिभिल इन्जिनियारिं CSE कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं लोगोसे FPT फुड प्रसेसिं टेक्न'लजि डिप्ल'मा इन CAI कन्ट्रल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं AMT एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि बेनि अनगायैबो BTech बेचलर अफ टेक्न'लजियावबो CE सिभिल इन्जिनियारिं CSE ECE FET आरो IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं बेफोर प्रग्रामनि थाखाय लोगोसेनो बेचलर अफ डिजाइन MCD माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन बेफोर प्रग्रामजों लोगोसे MTech इन WRH अदेबानि वाटर रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं CSE FET आरो GET अदेबानि ग्रीन एनार्जी टेक्न'लजि MDes इन MCD अदेबानि माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन PhD इन CE CSE ECE FET IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं ME मेकानिकल इन्जिनियारिं फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो ह्यूमेनिटीज एन्ड ससियेल साइन्स बेयाव PhD खालामनो हागोन इलिजिबिलिटिफोरा जाहैबाय डिप्ल'मायाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय क्लास 10 पास जानाय जानो नांगोन नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाबा होनाय जानो नांगोन नङाबा ITI पास जानाय जानो नांगोन BTech गाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाब्ला आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि थानो नांगोन आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि फ्रम CIT क'क्राझार बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन AMT फ्रम CIT क'क्राझार MTechनि थाखाय BE नङाबा BTech इन रिलेभेन्ट डिसिप्लिन MDes नि थाखाय 10+2+3 with 1 year professional experience in नङाब्ला 4 बोसोर BDes नङाबा
BFA नङाबा Graduation in a Relevant Discipline PhD नि थाखाय Master's Degree in a Relevant Discipline Academic Year 2026-27 नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 9 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो 25 मेआव जोबथा जागोन एन्ट्रेन्स एग्जामा डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेटनिया 7 जुनाव जागोन आरो PhD निया 14 जुनाव जागोन रिजाल्टआ डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेटनिया 24 जुनाव फोसावगोन PhD नि थाखाय उनाव आलदायै नटिस फोसावनाय जागोन नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला क'क्राझार CIT नि एडमिशन सेलाव खौरां लानो हागोन फन नाम्बारा जाहैबाय 9365031406 बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन लोगोसे इमेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा खौरां लानो हागोन बेफोर गासै डिटेल्सखौ स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन